नायदो नै लोगोफोर उदालगुरि टाउनाव जा नैबे बेंक टार्निंनि साखाथियाव थानाय नर्थ इस्ट बेंक आरो इउक' बेंकनि साखाथियाव थानाय नैबे टेलिफन पस्टआव अर खामदों नै माने दिनै बोथोरा गोबां गरममोन बे गरमनि थाखायसो जाखो ना मा जाखो बेखौ मिथिला नायना लादो नोंथांमोना नैबेयावनो अर खामदों आङो दिन्थिलांबाय थानो नायनानै ला आयौ गिलु बालुलै लोगोफोर माबायदिनो कारेन्टखौ खुनु फोथायनोनो हाया मा समाव मा जायो नायलाय नुदोंना नोंथांमोना नै दायो नै माबायदि जोंबाय थादों नै अरा गोजौआव गिलुलु आयो मानसिनियाव नांबा मा जागौमोन भायग' मोजां रावबो जेबो जायासै इसोरनि अननायाव बोथोराबो ओरैबायदि गरमखा लोगोफोर उदालगुरिनि हन्डा डिलार खाथियावनो नैबेयाव थारमाने जरा खुन्था दङमोन बेयाव माबायदि जेनेबा अर खामखो बेखौ बुंस'नो हाला आरो बेखौ खोमोरदों दायो नै नायलांबाय था लोगोफोर नै माबायदि बेनिखायनो जोङो साबधान जानाया गोबां गोनांथि दङ मानो होनना बुङोब्ला जोङो जि जायगायाव हान्थिया मानो जोङो बे जायगायावनो जोङो बिराद गावखौनो सेन्सियास थानो गोनां जायो मा समाव मा जायो जों रावबो मिथिया नै अकस्मातैनो हरखाबैनो बेयाव जों कारेन्टजों अर जोंब्लावनाय जाबाय बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना गावखौनो आन्दाज खालामनानै बेरायगोन टाउन सहराव थाङोब्ला बेखौनो आंनि भिडिअनि गेजेरजों आङो बुंबाय जोङो मा समाव मा जायो जोङो रावबो मिथिया आरो मोनदांस'आ बेफोर गासैबो इसोरनि महिमा होनना बुंनांगोन आरो बेयो जि जाब्रबथाय जाथाय जादोंमोन नाथाय बेयाव रावबो जेबो आघात जायासै खुनि जायासै बेनिखायनो जोङो गावखौनो गोबां नोजोर लानानै हान्थिनाया मोजां आरोना लोगोफोर